आंबो बाजेनिफ्राय लाबाय रा नै ब्लेक कब्राखौ खामानि होना होआ आंबो एसे टेस्ट नायनायसै जेरै जोंहा ब्लेक कब्रा दङ बेयो हौवाफोरनि आथोनखौ गिदिर गोलाव खालामग्रा गिदिर गोलावल' नङा माने गोराबो खालामो माने स्ट्रं खालामो आरो गोबावसिन थानो हायो आरो बेल' नङा हिन्जावफोरनि थाखायबो माने बे हिन्जावफोरनि बे गोजौनिखौ गिदिर आरो मोजां शेपआव दोनो जाहैदों इयार्सआ आप टु 30 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 35 इयार्ससिमखौ बाहायनो हायो जाहैदों बेखौ बाहायोबा माने माखासे जानाय लोंनाय नेम दङ बेफोरखौ गारनांगौ आरो दिनैहाय आंनि मुलि गोदान सफैबाय आलायारन ब्रेन्ड दिनै आंनि नामाबो दंखायो नै सि बसुमतारी नामावहाय चम्पा बसुमतारी नामावहाय दिनै नैबे गायन'केयार जिथु मुलि आंनि आखायाव दङ बेयो जाहैबाय नोंथांमोना नुदों आलायारन ब्रेन्ड माने नैबे बाजैमोना गावसोरनो बेखौहाय दा पेकिं खालामनानै गावसोरनो मोनसे ब्रेन्ड बानायबाय जाय ब्रेन्डखौ दोननानै लाबाय बर'निनो आलायारन बेखौहाय खालामबाय आरो बेबायदि माखासे प्रडाक्टआ बिथांमोननियावहाय अलरेडि दंखासै आरो दा बेबायदिनो बिथांजोनियावहाय माखासे गोबां मुलिफोर दंबावो आरो बेजों लोगोसे हौवाफोरनि आथोननिनो बाव जायखौ बुंदों ब्लेक कब्रा दा बाजैखौ एसे खोन्थाबावदो दे बेनि माबायदि रिजाल्ट एबा माबायदि सोलिदों खामानियानो जाहैबाय फेदेरनाय फोलावनाय माने फेदेरनाय फोलावनाय बांद्रायबो गिदिर गोलाव जानाय नङा जास्ट गावनि दंनायनिफ्राय 1 to 2 इन्चल' बारायगोन आच्छा 2 इन्चबो बारायहैनो हाबावो जास्ट 1 इन्च एबा 1.5 इन्च ओमफ्राय देरनायनि साइजआबो बिदिनो आरो खिन्थु खामानिया मोजां जागोन खामानि माने ओमफ्राय लं लास्टिं ओमफ्रायहाय गैयालाबो 30-40 मिनिटसो जायफोरनाखि स्पर्मा थाब थाब गगारो बेफोरबायदि डिसचार्ज जानाय प्रब्लेमा माने सल्भ जायो आरो आंबो बाजेनिफ्राय लाबाय रा नै ब्लेक कब्राखौ खामानि होना होआ आंबो एसे टेस्ट नायनायसै 1000निबो बारा हरबाय होनदों नामा फानबाय गोबांथार मानसि गिदिर गिदिर अफिसारफ्रानो माने फैनानै लांफैबाय जादों माने लाजियोना बेफोरबायदि जिनिसखौ नायनायसै आंबो होमबा नोंथांमोननो आंबो खिन्थानो हागोन माने खामानि होमारना होमारा होमबासो मिन्थिगोन ना बाहायबासो पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो ना बोरैमोनलाय लाबायनो ब्लेक कब्रा स्नेक कब्रा स्नेकखौ जादोंमोन कब्रा स्नेकनि जौ लोंदोंमोन फुननायनि जाहैदों कब्रा स्नेकनि बाजैनिफ्राय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नै बेखौबो लाबाय नै आदाल्ट नायखौबो लाबाय नै सियर फेट लस सियर खा जाहैबाय एखेबारे सियर बेबायदि आरो बिदर जानायावनोथ' इदि जाबाय खावलायाबो मेजेम खामनायनि लाबाय माबाखौ लाबाय आरो बथल थाम बाजै सम्पानिफ्राय बाजै सम्पानिफ्राय नायसै खामानि होना होआ ब्लेक कब्राखौबो नायसै माबायदि बिसिबां माने बिस दङ बे कब्राया कब्रानि बिसखौ ना